तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटानि राइजिं स्टार एकाडेमियाव दिनै मेट्रिक आनजादाव मोजाङै उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ बरायदों। देग्लायनि मेट्रिक आनजादाव राइजिं स्टार एकाडेमिनि फरायसाफ्रा मोजाङै उथ्रिसारनो हादों। फरायसालिनिफ्राय गासै 10 फरायसाफ्रा 2022 मायथाइयाव गिबि खेबनि थाखाय मेट्रिक आनजाद होदोंमोन। 10 फरायसाफोरनि गेजेराव 10 फरायसाफोरानो सेथि बाहागोआव उथ्रिसारनानै 100% उथ्रिनाय हारजों कुमारिकाटा ओनसोलाव गोग्गानाय लाबोनो हादों। 10 फरायसाफोरनि गेजेराव सासेया डिस्टिंशन नम्बर आरो सानैया स्टार नम्बर मोननो हादों। दिनै राइजिं स्टार फरायसालिनि सामलायारि बिथोनगिरि मइनुल हक चौधुरीनि सामलायनायाव मोनसे बरायनाय हाबाफारि जायो आरो दिनैनि बे आफादावनो 10 फरायसाफोरखौ फुलाम गामसा मान बिलाइ बिजाब होनानै बरायनाय जायो। गागि खन्थाइगिरि दुलुजित दासआ नुजाथिनाय बे बरायनाय हाबाफारियाव बाहागो लायो। तामुलपुर जिल्लानि जिल्ला बेंगिरि श्रीमन्त कुमार दास, सोलोंथाइगिरि गपेन मुजुमदार, MCLA बिजितगोरा नार्जारी, कुमारिकाटा हायार सेकेन्डारिनि गोरायुं हितेश बायन, समाज सिबियारि मुजिब आलीनि अनगायैबो गोबां मानगोनां सुबुंफोरा। জীৱনত আগবাঢ়ি যাওক বহুত আৰু এই ক্ষেত্ৰত আমাৰ ৰাইজিং ষ্টাৰ একাডেমীৰ সমূহ শিক্ষক শিক্ষয়িত্ৰীসকলক কৃতজ্ঞতা জনাইছোঁ। তেওঁলোকৰ অশেষ কষ্টৰ ফল বুলি ক'ব লাগিব, কাৰণ বেলেগ স্কুলৰ পৰা ফেল কৰি অহা ল'ৰা ছোৱালী আমি ইয়াতে এডমিশ্যন দিছোঁ আৰু সেই ল'ৰা ছোৱালী যেতিয়া লেটাৰছত ফাৰ্ষ্ট ডিভিজন পাইছে, সেইটো ৰাইজিং ষ্টাৰ একাডেমীৰ কাৰণে এইটো খুব গৌৰৱৰ বিষয়। লগতে কুমাৰিকাটাবাসী ৰাইজৰ কাৰণে এইটো এটা গৌৰৱৰ বিষয় বুলি মই অনুভৱ কৰোঁ। কিমান ছাত্ৰ ছাত্ৰী অৱতীৰ্ণ হৈছিল আৰু কেনেধৰণৰ ৰিজাল্ট হৈছে আপোনালোকৰ? আমাৰ ৰাইজিং ষ্টাৰ একাডেমীৰ ক্লাছ 10ত 10জনী ল'ৰা ছোৱালী আছিল আৰু আটাইকেইজনে ফাৰ্ষ্ট ডিভিজন পাইছে, তাৰে এজন ডিষ্টিংশ্যন আৰু দুজন ষ্টাৰ। এইবাৰ প্ৰথম বেটছ আছিলে নেকি? প্ৰথম বেষ্ট আছিল আমাৰ। तामुलपुरनिफ्राय दीपक कुमार पाठकनि रिपर्ट, समनि रादाब।